Good morning लोगोफोर वेलकम बैक टू द चैनल दिनै आं थांनो ओंखारदों मोनसे फांसननि थाखाय जेखौ आं अर्गानाइज खालामदोंमोन स्टार हटेलाव दा बेनि थाखायनो रेडि जानानै आङो थांनो नागिरदों ओमफ्राय दिनै लामायाव नोंथांमोनखौ आङो आंनि अफिस जे आं अफिसाव मावो बेखौबो देखायलांगोन ओमफ्राय फांसनाव मा खालामो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन दिनै थौ थांदिनि जाहैबाय सिलबर्ड फ्लाईओवर सिलबर्डआवनो ओरैबायदि ट्राफिक जायो कि नोङो एक घन्टा दुइ घन्टा एखनबा थाबथायो बेनि माबायावबो मानसिफ्रा बिराद सल' बाथा बानायदों खोन्थालांगोन आं लामायाव नोंथांमोननो बारग'बायलै बे सिगनेलाव बिराद ट्राफिक जायो आरो सल'बाथा नोंथांमोननो खोन्थानो होननाया आं बाव ओरैबायदि जग जाबाय ट्राफिकआवनो मानसिफ्रा एक दुइ घन्टा थाबथायो नालाय दा बेनि उफोराव बिराद जक्सफोर मानसिफ्रा लिरदों आरोखि मोनसे जाहैबाय जुदि नोंथाङा लेखा फरायनो लुगैदोंबा नङाबा निउस पेपार फरायनो लुगैदोंबा मालाबाफोर नोङो सिलबर्ड सिगनेलाव थानानै फरायफैनो हायो आरोखि आरो जुदि नोंथांमोनहा थेन्थ'नो लुगैदोंबा उन्दुनो लुगैदोंबा बे सिगनेलाव बेस्ट आरोखि एक दुइ घन्टा थाबथायो नालाय उन्दुनो आरामसे नोंथांमोनहा बाव गारियाव जिरायनानै उन्दुनो हागोन आरो ओरैबायदिबो लिरदों हाबानि बिसयाव जुदि हिन्जावा सिलबर्डनि ओरैथिं थायोबा आरो हौवाया दस्राथिं थायोबा हाबायानो जालायलाया आरोखि दा बेफोरबायदि सल'बाथाफोर दङ बे माबा सिलबर्डनि उफोराव सोरनाबा हाबाबो जालायलायो बावनो फिसाबो जालायलायो बेफोरबायदि स्ट'रिबो लिरनाय दङ नोंथांमोनहा गुगोल खालामनानै नायनो हायो आरोखि बे रायजोफोर आंनि अफिसा नै बावनो नोंथांमोनहा देखायनोसै आं र' नायदो बेनो जाहैबाय आंनि अफिसा आं बाव सामफ्रामबो फैयो बे जाहैबाय 10 किल'मिटार जोंनि न'निफ्राय आं दा स्ट्रेट थांगासिनो माराथालि एन्ड ओरै जाहैबाय आगदायाव मोनसे अफिस दंबावो जोंनि बेखौ देनां देखायलांगोन नोंथांमोनहा नैलै लोगोफोर आं सफैबाय अलमस्ट दे गेटखौसो नायगासिनो गेटआ मफाय फालाय आदसा बेनो जाहैबाय गेटआ अके रेडिसन ब्लू जाहैबाय गेटआ जाहैबाय बेनोसै आदसा खेवबाय दे फांसना जोंना बावनो जाहैबाय दा आं सफैबाय नोंथांमोनहानो मा जागोन मा माया बेखौ देखायगोन आरोखि दा सिकिउरिटि चेकिं जागासिनो ओमफ्राय आङो दा सिकिउरिटि चेकिं जागासिनो ओमफ्राय थेंक इउ अलराइट आं नोंथांमोनखौ सिङाव नुनोसै नायनोसै check it out. Thank you. What's up? So we have arrangements outside also, right? We are sitting outside also, sir. Okay. Seating we are given outside. 200 alla. Here, Okay. Here there is a seating here also. Okay. We are separated the buffet.
We have put one buffet as well as seating also here. Okay. Initially, your people can use it for the costume change or something. The gents wants to use this area, so we Right, told right. you can use it. Cool. Hey Priya, what's up? You have the list with you? Okay. Okay, thank you. So welcome drink is serving there. After that, but that will be get ready by 10 o'clock. Okay. After that, lunch will be ready by 12 itself. The kids are there because they want to have food No or problem. something. We'll open it by 12 o'clock. Sure. And as per your advice, if you want to change it, we are there. Yeah, money and Amit will be there. ये रही हमारी रुचि सिन्हा. This is रंजीत, रंजीत. तुम अपने आप को क्रॉप क्यों करे हुए हैं? हो? क्रॉप क्यों ताकि ऊपर लोग करो? मुझे ना देख पाए. अरे यू आर द मैन बिहाइंड दिस बिगेस्ट इवेंट. So this is gonna be a... नो, Yes. नॉट लाइक We दिस. are making a movie. So you won't have this audio now at least. Of course, you have the audio. So are you recording it right now? Can Yes. we do it again, please, with some preparation? So these are our performers for having breakfast before the event. Let's have a look at it. Okay, quick thing, guys. Are you guys excited? Yes. All set? Yes. Super. Nungguin hayi nexer student performance jagasino. Moजां मोनदोंना मोजां मोनाखै लोगोफोर? खोन्था comment section of. Finally, we've come to the end of this beautiful, mesmerizing morning. Well, I'm hoping that everybody had fun. Well, the lunch is already being served. So thank you so much for all that love and support, and the lunch is being served outside. And this is your host, Navita, signing off. Thank you so much. आज कभी हम यहाँ पर किड्स के लिए ये भी था. किसके लिए? किड्स के लिए बलून था. जंपिंग बलून. Right? Understand? We also had some nail art, painting. Heroine number 3, come. Huh? Arre, you're not in the frame. Say hi. I'm again. Hi. Yeah. Thank you so much, sir. हो गया. Can I have? बेनोसै नोंथांमोन दा न'आव थांगासिनो आं. जुदि नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बिदिनो गोदान जोङो भिडिअ लाबोबाय थागोन. नेक्स्ट भिडिअ फैगोन 15 अक्ट'बरनि उनाव थाइलेण्डआव थांनो नागिरदों. बे थाइलेण्डनि भिडिअसफोरखौ आं नोंसोरनो देखायगोन. भिजा प्रसेस ओमफ्राय नोंसोर मबे जायगायाव बेरायनो हागोन, फुकेट, बेंकक, बेखौबो आङो लाबोगोन बे चेनेलाव. Thank you so much. Take care.